हाब थांनोबो लाजिनायसो मोनलायलांबायलां न' सिङावथ' बोरै हाबनांगौ जाखोबा ओमफ्राय इलिसायानो लिंहरथारबायना आंहाथ' मालाय हाबानि न' आंखौ फैनो थिनथारदों मिजिङा फैना दंफैयो माथो ओमफ्राय मानोथो हाबफैयासैबो बेलाय मिजिं मिजिं आं नोंनाव फनसो खालामबावनो नागिरदोंमोन इलिसाखौ नुबाय होनबाथाय उफ गोसोफ्रानो जि मोजां मोनखायोलै आंना गावहा सिरिसै फैना थाबावोना आंलाय फैनो होनखादोंमोन दा ओमफ्रायथ' नों लिंहरबाय आंलाय बोरै फैया जानो दिनै जाम्बिलाय बेखायनोथ' नों आंनि बेस्ट फ्रेन्ड नाथाय नों मानो बेखौ हमनो हाया दिनै आं नोंखौ बिराद मोजां मोनोलै मिजिं फैदो थांनोसै ओमफ्राय मानोथो लामायाव गसंबाय थाखो नोंलाय डाइरेक्टलि हाबफैबानो जायोना गावहा आलासि बायदि लाजिबावो बिदि नङालै माथो होनबा फैदो आइयाबो बुंगासिनोखा मिजिंखौ लिंहर होननानै फैद' थाबनो दे जागोन दे आगै मिलिबा ओमफ्राय आदा सानबो दंखायो फैदोल' नोंखौबा माला गोसोनि खोथा बुंनो हागोन दे आङो नाथाय थेवबो मार गिनाय मोनोलै आङो नोंबा मा बुंगोनथाय थेवबो मालाबा बुंथारगोनलै आङो इलिसा सोर बुंदों साला लाइफआ खालि मोनसेल' होननानै जेब्लायबो गोदान जाबाय थायो सोरांब्लानो मानसिनि जिउआ सोरांब्लानो आंनि फिसायनि नामाबो थाफादेरथारो माथो नाथाय मा खालामनो जुरिजों थाफा बेबो गैला नोंसोरो जाम्बा जाम्था जाजोबसिगोन मजा आं आंनि फिसालानि हाबाखौ बिदि जानो होनो हाया हिनजावाबो एकदम आंनि आबानि जानो हाथावना नंखाया बे जुलियालाय मानि एसे दं आंनि फिसालाखौ नोंनि गोसो बायदिबो सोलियाथ' जेब्लायबो मानो होनबा मेहेरा खालि आंनिल' फिसाला रावहाबो मोनथाय गैया आंनि फिसालानि सायाव खालि मायानि बायदिल' सोलिगोन जुलिखौ फोजोबस्रांनो हाथोंनि एसे प्रेक्टिस खालामबावनांगोन मेहेराबो माब्ला बिदि मोजां मोनखो बेलाय मोथोनो दुनियायाव बेहा हिनजावानो जोबदोंमोन नंखाय हाथरखि नामा बेजों हाबा जाब्लाथ' आंनि आबाया गैला सेस खालामजोबगोन बियो मा दाबो सफैया ओमफ्राय जायखौ लिंहरदों आङो हेलौ माब्ला सफैगोन जायगायावनो दङ आङो सफैबायथ' मेडाम गोख्रै फै मेहेरनि हाबानि हाबाब सानैजोंनो हाजोबखासिगोन नामा बेदरखौ गोदानो बेफोरलाय मासै ओमफ्रायथ' माखौलाय टेनसन लानो मादै इनि ओरै फिदिंगासिनो जानायानो हाबा मेहेर येस मम नों थानायावलाय माखौथो टेनसन नङा होनबा हाबानोथ' आरो दे जोंहा मिजिंजों आंजोंनो हाखायो नै आय' मिजिं नोंहासो ओमफ्राय एसे खस्थ' मोनबाय बाबु जेबो नङालै मादै ओमफ्राय देनां गावनियावबोसो थांनांगौ ना फाला बदल आरो नङा होनबा राइट मम नंखागौ दा मिजिं बाबु दायो बेदरखौ एसे बारा जागोन ना जोंहा सानैजों ने जागोन दे दासो एसे हाबा नांदों बेनोथ' जादों आरे खामानियालाय माथोमोन मेडाम बे सावगारियाव नुनाय सिख्लाखौ बिराद समायना माथो बिनि समायना महरावथ' आंनि फिसाला हायना नांनानै दं माथो खालामनांगौ होमबा दाउ मैनाखौलाय बढ़िया सुंदर एक बार जो हमारे हाथ लग गया तो समझो काम बन गया एकदम सही दे बुंदो अब्ला खोनासं नोंसिनि खामानिखौथ' आं हमनो हाखाबाय बेखायनो नोंखौ कन्टेक्ट खालामदों आङो बे सासेनि थाखाय बिराद प्रब्लेम जानानै दङ आरो आं लुगैया जे आंनि फिसालाया बे सासे हिनजावनि थाखाय फाग्ला जाथों दा बेखायनो नोंसोरो बे हिनजावखौ ओरैबायदि जायगायाव लां जे मालाबाबो फैफिननो हायो आसामनि बाहेरायाव लानानै थां बेखौ आरोथ' नोंसिनाथ' फायदायानो फायदा जाबावगोन ना दामाथ' बिराद मोनखागोन बेखौ बेनिफ्राय आरो लामा गैला आंनाव जेसेनो बे हिनजावा थागोन अब्लासिम आंनि आबाया बिनि थाखाय फाग्ला जाबाय थागोन आरो बेखौ आं लुगैया अके मेडाम साननानै लादो खामानिया जागोन बाखि डिटेल्सखौ आं हरगोन नोंनो नोंनि खामानिनि 50% दानो थेंक यू मेडाम बास बे हिनजावखौल' बिराद गोजानाव लां नोंसोरो आंनि फिसालानि जिउनिफ्रायल' थांनांगौ जोंनि खामानियाथ' बेनोखा आरो बेलाय बार फुनाय बिबार जोंहाथ' ओमफ्राय फायदायानो फायदा ना
बे बाथ्राया गोसारनो मोननाय नङा खिन्थु मोजाङै माव खामानिफोरखौ आरो बोरैबा जुदि हमजायोब्ला नों सोर आं सोर जों सिनाया जोंखौ दासिम रावबो हमनो हायाखै मेडाम आरो जोंनि खामानियाव जोङो गोसो होनानैसो मावो थाबैनो माव खामानिफोरखौ मोनलायबाय खामानि फैसानिबो फैसा बिबारनिबो बिबार गासिबो रेडि जाजोब्बायना गाबोन समफोरनो हाबायाबो जाहांहांलै ओमफ्राय जुदि आंना हिनजाव गोदाना नादाखौसो फसायोबा बिदिजोंलाय बोरै जागोन देनाय गोसथोनाया सोरजोंबा हाबाया ओमफ्राय आंजों आंथ' मोजां मोनोरा जेबो सन्देह गैयाना होमबाबो साला मोजां जायासैलै हाब बेरे फुंजानि बहाथो थांनायखौ हौवा गोदानालाय नै हौवा गोदाना माथो बेयावसो दङलाय ओरैनो हाबाया खाथिसैना गासिबो जगाराथ' जाखाजोब्बायानो जाय हौवा गोदाननि आबा मेहेर जुरि मम औ हा माथो हौवा गोदानालाय बिदि खोमसि खना खनला थायो नामा सोरबा दसे ओरैनो फुंनि आरोना बार जादोंलै ए दे होमबालाय आरो थुनायनि नोमानि आखलफोरखौ भिडिअ'आव दंखायो खोन्थाजोबथारगोन आं नोंनो आथरखि नानिया जेखि बुङा मानो अब्लाबो खिन्थागोन आङो नोंबोथ' एसे मिन्थिदोंना नोंनि आइनि बेबहारखौ औ ओमफ्राय जुरि मम दा हाबायाबो गैला नालाय समानो एबारो बायदिसिना गन्डगल दाजाथोंसै आरो मोजाङैल' मोजां हाबाया जानानै थांथोंसै ने आबा मेहेर हामजाय मानथो सिरि माने ओमफ्रायथ' आं माबासो खिन्थानो सानदोंमोन औ बुंदो आदै मेहेर बै फैदोब्ला रायलायनोसै औ थुदो हे जुरि मम थाथ'दो होमबा नोंहा दायो रायलायनोसै न' हौवा गोदाना बिदि दलद थानो मोन नामा थु गोसोब्लानो गासिबो खालामनो हाजोबो आङो जेखौबो खालामनायखौ आं गिया आरो जुरि नों आंनि फिसालाखौ हाबा होनो नागिरदों बेबो आं फसन जायै हिनजावजों आंनि फिसालायाथ' दे बेथ' फाग्ला जाबाय जाम्बा जाबाय बियो मुहिनि होजाबाय नालाय मेगना खाना जाबाय बिनिया नाथाय आं थासेयाव मालाबाबो जाफुंहोआ आङो हाथरखि मेहेर लाभ स्ट'रियाथ' दि एन्ड दाथ' जुरिया नोंखौ बासायबाय नङासै हाथरखि नाथाय सानबेसे नोंनि नोंखुनजोआ नोंखौ बासायनो हानो मा नोंखौ आंनि मायाजालनिफ्राय जुरिया बासायनो हाबावगोन ना सोर बासायो नोंखौ नायनि आबा मेहेरनि जिउआव फैनानै मोजां खालामासै नोङो नोंनोथ' बे लामाखौ सायख'नानै लाबाय खैफोद आरोथ' जुरियालाय सानबेसे नोंखौ रैखा खालामबाय थानो हागोन बिहामजो हाथरखि सना जायखिया आंनि फिसालायानो मोजांमोन नोंखौ अब्लाबो नों जानो हाया आंनि बिहामजो बासायदो जुरि आंनि मायाजालनिफ्राय नोंहामजो गोदानखौ जाय हिनजाव गोदाननि जाय बिहामजो गोदाननि बिचारि हाथरखि बेबि बे रेडि खैफोदा नोंखौ दास्ताक होसिगोन ना नक नक टुक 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 खनसे नङा खेबनै आरोथ' बारे बारे जाय बुस्थुखौ माया फसाया बेखौबाथाय बियो गावनि लामानिफ्राय बोखारनो नागिरो बेथ' बे हाबाखौ फसायथाराखैलै माबा नङा माबा मोनसे खालामनो नागिरथारगोन र' आरोथ' हाथरखि नानियाथ' जेबो मिन्थिया मायानि सोमोन्दै ओरैनो गथ'आ बिराद दलदथार बियो मायाजोंथ' आरो मालाबाबो हगार हरजाथारनाय नङा बाथो नानि बे नोंखुनजो फाग्लिनाबाथाय बिदिनोसै मानसियानो खर'आव एसे एम्फौ दं बिनिया एसे क्रेक दंना औ आयै मिन्थिखादों आङो दानिफ्रायल' नङा गोदो गोदायनिफ्रायनो दंखायो आंहा मिन्थिथाराना मिन्थिलांसिगोन दे एबारे आइ उन्दैयानोथ' मानो एफा बिदि होमबालाय बेखौथ' आंबो मिन्थिला बिनि रायनाय बिनि बुंनाय जेबो मोनदाङा नोंनि आइ सासेया दङना नै आं ओमफ्राय जोंनि हाबाखौ बियो जानो होगोन आयै मानो होआ बेलाय आं
सानैयाव जेबो गिनो नाङा नोङो आं दङ नोंसिनि जुलियाबो जाफुंगोन आरो बियो जेबो खालामबो हानाय नङा दे अब्लाबो बिनि जानानै आं नोंनाव निमाहा बियो सना बर'फोरानो मा बुंगोन मा मागोन जायो बियो नोंखौबो जानला मानला बुंनानै गालांबायना आवसाव गोनाङा आयै आं बुजिखादों ओमफ्राय हमनोबो हाखादों बिनि खालामनाय आरो बिनि रावावनो मा होनबावनो आंखौबा गोदो बेसे बायदिसिना बुङो बियो दाबो बुङो बादे माया थायानो ओमफ्रायथ' नै दासो बरिया नांदों न'खौबो हाबानि न' नुदों दा दासो ओमफ्रायथ' नायल' जोंहा मेहेराबो नोंखौ खुसियैनो दोनगोन बियो ओमफ्रायथ' मायानि खोथाखौ खोनानानै नों बे हाबानिफ्राय फावसायनोथ' सानाखैना ओहोथ' आयै बेनालाय बुंनायालाय बुंबाय थाखागोन जेबो नङा होमबाबो आरोथ' नोंसिनि मोजां मोनलायनाया थारबाना रावनिबो खोथायाव गोजावनानै बेबायदि जानला मानला आरो खालामफिननो नाङा नोंसोरो जागोन आयै दे होमबालाय ओमफ्रायथ' नोंबो खम नंखायानो आयै आखलफोरा बांद्राय देखायोबालाय बेबायदि देखायखानांगोन ना हैद आंनाबो बांद्राय उपद्रबखौ हायाना सहायनो दाय नुबा डाइरेक्ट बुंनायावसो दङ ओमफ्राय बांद्रायखौबो मानसिनि सिं जानानै थानायाव गैया माने नों आंजों जबरदस्तिसो हाबा जानो नागिरदों मैया जे आं जेखौ नुदों सैथोखाना बे होमबा हाबा जागोन आंजों मोजां मोनो आदाखौ जबरदस्ति अननायाबो मा अननायब्रा मोजांथ' मोनोब्रा आङो मोनबाय थागोन मोनबायानो थागोन ओमफ्राय नोंखौथ' दुखु होनो सानफेराखैना आङो थेवबो आंनि गोरोन्थि जाबाय मिथिगौ होमबा नों आंखौ मोजां मोनखाया मानोथो जेबो बुङाखै ओमफ्राय आंखौ आंथ' हेपिमोन ना नोंसो हेपि गैया माने बिदिबा नोंहा गोसोआनो गैखाया मेहेर नोंजों आंनाव फंसे खोथा सोंबाय थायोना थाबैनो बिनि फिनखौबो होगोन आङो आंबोथ' नोंखौ आंनि गोसोनि खोथाखौ बुंगोन ना ओमफ्रायथ' आसा खालामो आं नोंखौ हाबानि सिगांनो गोसोनि खोथाखौबो फोरमायगोन नोंनि आइया जेखि बुङा ना होमबाबो नोंखौ नागारनानै थाङालै आङो ओमफ्राय नोंबो आंखौ नागारनानै दाथां आंनि गोसोआ रावखौबो दिनैसिम बेबायदि मोनफेराखै सानसोराङाथ' जोबोद मोजां नाथाय आं बेखौ लोगोसे सानो हाबायाबो गैथारलाना न' बिदि बोरै हाबा खालामनो हानांलाय माने थासारियानो बिदि जाबाय नालाय बेखायनो माने आंखौ बुंनो हायासै आरो ना बियो ना बुंनो हायासै जायखौ गोसोजों बेजोंनो हाबा जालि आदाखौ मोजां मोना नोङो आदाखौ मोजां मोनो बिनि सायाव आंनो खिन्थालायबावाखैसो एखनबा समाव डाइरेक्ट बुंनांगौलै माखौबा बांद्राय गोबाव जायोबा जेबो जायाना मा बुंनो सानदों नोंखौ एसेबां मोजां मोनबाय दा मोनथिबाय आदाखौसो मोजां मोनो नों जेबो नङा नै माथो हाबायाबो गैथारलाना